सिक्स शिडिउल काउन्सिलफोरखौ लानानै ISPL फुटबल मेच जागायदों जोंनि ओनसोलाव गोबां गेलेगिरिफोर दङ बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म होनांगौ आरो बेजों लोगोसे जों सिक्स शिडिउल काउन्सिलफ्रा इउनिटि जानायनि मोनसे गोनां मोनसे बाथ्रा दङ गोनांथिया दङ जों बेखौ फिल खालामदों दा बेनिखायनो बे गासैबो सिक्स शिडिउलखौ इउनाइट खालामनाय स्ट्रेंथेन खालामनाय आरो जोंनि ओनसोलनि पटेनशियेल एबा जोंनि ओनसोलनि जिखिनि टेलेन्टेड स्पर्ट्समेन दङ बिथांमोनखौ नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बरननानै हरनो थाखाय मोनसे प्लेटफर्म गोदानै बानायनाय जादों आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजों बड'लेण्डल' नङा गासैबो सिक्स शिडिउलनि जिखिनि प्लेयार्सफोर दङ बिथांमोना बिनि गेजेरजोंनो नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनो मोनसे सुजुग मोनगोन होननानै आं मिजिंथिदों दिनै जे नोंथांनि गभर्नमेन्टनि जानानै गेलेगोन आरो माखासे मोनसे माबा सिक्स शिडिउलनि मोनसे बादायलायनाय जागोन बेनि गेजेराव नोंथाङा माबादि नोंथांनि गेलेनाय हान्जाफोरनि सायाव गेलेनाय हान्जायाथ' थिगानो दङ फुल प्रिपारेसनाव दङ ओंखायनो बड'लेण्डनियाबो जोबोद मोजाङैनो गेलेगोन आंहा मिजिं दङ आरो गुबुन गुबुन काउन्सिलनियाबो निस्सय मोजाङैनो गेलेगोन